हेल' एभ्रिवान नोंथांमोन गासिखौबो खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ'आव आसा खालामदों नोंथांमोना मोजाङै दं आंबो मोजाङै दं अब्ला थ'दो जों भिडिअ'खौ जागायलांनि मा जायो मा मायो नैलै शुटिं खालामनो ड्रेसफोरनि गोनांथि जानायलाय बिशालाव फैलायबाय जोङो आंबो थांफानोसै र' शपिं खालामनि एसे जेनेबा ड्रेसफोर एसे बायना लांनि आरो Hello everyone, गांसे लाबाय डाबल एक्सेलबाबो आं थारमाने गाननो गौरि साइज माहाजोन नुलायोब्रा बेखौ जिन्सखौनो लादोलै जाबाय थरलै जाबायथ' बेबो जायो नै थाङै दा थांबाय जोङो धिरबिलाव थांबा नैबे लामाखौ मोनो आं बिदि बिफांबारि लामाखौ बिराद मोजां मोनोलै बोरैबा ओमफ्राय नै आरो बिदि लोगो मोनबावबाय थ'दोलै हाखु दाखु थांनोसै मा होनबावनो आरो थ'दो फाइनालि धिरनि बिल ओमफ्राय नै दासो रेडि जानो नागिरबायलै नै बे एक्ट्रेसनि फार्स्ट टाइम लोगो मोनदों नै बेखौ फार्स्ट टाइम से हाय मा नाममोनलाय ग्रेसमि फार्स्ट टाइम लोगो मोनदों नै बे आदाखौबो ओमफ्राय बे बिनानावखौबो ओमफ्राय नै बेथ' मदारु साइज नालाय मदारु साइज नालाय सोर नों अनसुला बिदा होननांगौ ना अनसुला बिदा सोर आरे अनसुलाब्रा बिराद अनो फंबायखौ बुजिथारालै हेलौ मिस्टार देब लायो देब स्टार्टिं इसोरनि खालामदों जेनेबा नों ब्रह्मसो ना ओइ आं जाला मानसि परम ब्रह्म ज्योति सरफायो नमः पुर्ण प्रभु ज्योति स्वरूपा स्वाहा बेस्ट अफ लाक दे बेस्ट अफ लाक दे आदा जुल गान खना होलाय ओइ आदा जुल गान खना होलाय बालन डाब Anh gửi từ nào mà gì đấy? Đây là This is Diane and Conan. Be on this one. Now out there, bye. Gì vậy? Phải, một chút điều. Exact. Deep đi. Còn đâu đâu? Anh dùng giá xoay. Ai ơi, how there mày? Dùng lagi nak tu biskuit lagi. Ai ơi, còn đâu đâu? Ai ơi, sao? Ini ada. Ini ada tension ada. Ang con gì nè. पानी মাজত আছে বুলি ক'ব নালাগে বাস এইটো পাৰ হ'ল হা बेलेग खोथा रायलाय नालाय खुबि हरजागोन माबायदि मोनदों नोङो दिनै मोजां मोनदों सौयाखै सौदोंबा बेनो आरो जोंनि एक्ट्रेस दांदुलि हाजोवारि दा बहा थांगोन नो मोनथिया मोनबेसे भिडिअ जाखोमोनलाय नोंना जादों मोननाय oke mbak थांबाय थानोसै ने जेन्डार नुखायोना खेबना मोजां मोनदों औ थेंक इउ जायगायावथ' मोनफैबाय माबायदि ज्राव होनबाय थादों मिन्थिया बुरिलि आदा बुरिला आंखौ सिटार नुगोनदां ना बेजोंसो माखौ गोनदां नै थांनाय सिटस एसे अननानै सोरबा सासे हगारनांदों
ओमफ्राय नै दैया बांद्राय ज्राव ज्रावनायखाय आङो माने आंनि रायलायनायखौ खोनायाखैमोन आं भइस ओभार होबाय ओमफ्राय आं बिराद मेंबाय जों माने ओंखाम जायाखैमोन नै ओरैजोंहाय नै बेफोरबायदि भिउआ ओमफ्राय नै ओरैबो नै बेफोरबायदि दै बोहैनाय दङ ओमफ्राय नै आंथ' माने जों फुङाव मेगि जानानै थांदों आरोना ओमफ्राय सानावथ' जों माने जों ओंखामखौ जायोब्ला जोंनि टाइमा बिराद लस जायो बेनि थाखायनो जों नांगौब्ला सिगाङावनो जागोन नांगौब्ला उनाव जागोन स' जों फार्स्टआव मेगि जाना लादोंमोन उनावहाय जों जेबो जाथ'वाखै दासान्दि ओमफ्राय बिनि थाखायनो नै मेंबाय आरो बयबो आंल' नङा बयबो मेंदों Say hi. Say hello. Ang video dulu gini aja. Video dulu gini yang lebih. Ya, obrad tuh cideria nuna tuh satıyor. Devam. Basın dı. Ara kontrol dur. Hadi bir. Ana ya beri kutu bir tane. Ulang ke? Ayo baca ke? Jawab. Yes, my brother. Kami jadi photographer. All India ke photographer. Jadi, all India guna kere ini. Tapi, brother, Mumbai di sini tidak paling tinggi. Apa hero? Iya. Ini kan benar. Komen kalau mau kenal dia. Oh, ini sudah mana apa mana ya? Ini sudah mana apa mana ya? Ini mana? Iya. Ini nih. Ombare itu dikasih nih. Ekdom hagra gejeराव बिराद खस्थ' मोनदों नोंथांमोना सापर्ट होनांगोन दे नायबाय थानांगौ अके आंखौ इउटुब चेनेलाव ओमफ्राय मोनसे खोथा आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट बे आंनि आदानिबो इउटुब चेनेल दङ दिप ब्रह्म नोंथांमोनखौ सापर्ट खालामनो गुरै खावलायबाय आदानिफ्राय माने बिराद मोजां फट'शुट खालामनाय बिराद मोजां जायगायाव थांनाय ओमफ्राय भिडिअनि मेकिंफोर गोजान जायगानि भिउफोर नुनो मोनगोन स' सापर्ट खालाम साबसक्राइब खालाम शेयार खालाम बेनो आरो साननिखौथ' जोङो जेने थेने लाना फैबाय दा दङ जोंनि नाइट शुट दा आङो नाइट शुटनि मेकआप खालामदों सेम्पोलनोलै हाबा जाखानायसोनो मालाय बिदिनो मेकआप खालामगासिनो आं बेयाव एसे दिया नै सम्पथिफ्रा Action, then คนไปท้าตัวพี่บ่ายครับไม่หรอยิงอะไรโอ้ยทำไมชิลไม่ได้ละได้ที่ผมAng ganda mo, bro.